बे बोसोरनि नीट आनजादाव उथ्रिसारनो हानाय सागोर बसुमतारीखौ हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा बरायदों। तामुलपुर जिल्ला उत्तर गलबेरा थाइगिरखारी गामिनि सुबिन बसुमतारी आरो सीता बसुमतारीनि फिसाज्ला सागोर बसुमतारीया बे बोसोरनि नीट आनजादाव 528 नाम्बार लाखिनानै उथ्रिसारनो हादों। बिटिआर सरकारनि बड'फा UN ब्रह्म सुपार 50 नि गेजेरजों गुवाहाटीआव कचिं लानानै नीट आनजादखौ उथ्रिसारनो हादों सागोर बसुमतारीया। नीट आनजादाव थाइगिरखारी हालामनिफ्राय उथ्रिसारनो हानाय सागोर बसुमतारीनि जाफुंसारनायखौ गोजोननायजों हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि आफादगिरि दैथुन बर' आरो गाहाय नेहाथारि सलेन दैमारि बिथांमोनजों लोगोसेयैनो जथायै नुजाथिनायाव बरायदों आरो मान बावदों। उथ्रिसारनो हानाय फरायसा सागोर बसुमतारीयाबो सुपार 50 नि गेजेरजों कचिं लानानै गोरिब नखरनि फरायसाफोरखौबो गोजौ थाखोनि आनजाद होनो हानाय खाबु खालामना होनायनि थाखाय बिटिआर सरकार एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावनायजों लोगोसे बिमा बिफा आरो फोरोंगिरि आरो मान बावनो फैनाय हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादखौ साबायखर बावदों। बेन्दोङाव थानाय थागिरखारी गामिनि अनजालु सागर बसुमतारीया 4 जुनाव फोसावनाय जि नीट एग्जामनि रिजाल्ट बेवहाय बिथाङा उथ्रिसार जानो हादों। बेनिखायनो जोङो हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय जोङो बिथांखौ कंग्रेचुलेसन जासिनो जों बिथांनि न'खराव फैदों, बिथांखौ जोङो बरायफैदों। जोङो आसा खालामदों जे बिथाङा उननि समाव आरो मोजाङै मोजां दावगाबावनानै जोंनि नैबे ओनसोलनि मुंखौ लाखिलांगोन। जोंनि फरायफुबाय थानाय अनजालु फरायसुला फरायसुलिफोरखौ इनकारेज होलांगोन। जोङो बेखौ हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय मा होनगोन आसा खालामनाय थाबाय। लोगोसे बिथांनि जा न'खर बिथांमोननि जा न'खर बिथांमोनखौ जोङो दिनैहाय बरायनो थाखाय बेवहाय नुजाथिफैदों। जोङो बिथांखौ सागर बसुमतारीखौ कंग्रेचुलेसन जासिनाय थाबाय। जोङो जिहेथु जोंनि थांखि बिथांखि बियो अनलि फर जोंनि जा नैबे ओनसोलनि बा जोंनि बाथौ धर्मीय जों बेखौल' फोसावनाय जों बेयो नङा। जोङो जोंनि जा थांखि बिथांखि जोङो बेयो जाबाय जोंनि नैबे ओनसोलाव बा जोंनि बर' माहारिनि इडुकेसन सेक्टरखौबो नोजोर बोनानै जोङो खामानि मावलांनो थाखाय जोङो हाबाफारिफोर लालांदों। दा जोंहा मा होनगोन गोबां बेफोराव जोङो बेफोरबायदिनो फरायसुला फरायसुलि दङ। जों बिथांमोनखौबो उननि समफोराव न' थांनानै मोजां मोनसे बोसोन होलांनो जोङो हाबाफारिफोर लादों। लोगोसे दाख्लैबावनि जा मेट्रिक आनजादाव जि उथ्रिसार जानाय फार्स्ट डिभिजनाव थांनाय जों बिथांमोनखौ जोङो बरायनो थाखाय बा बिथांमोनखौ बोसोन होनो थाखाय जोङो उननि समफोराव बेफोरबायदि जों हाबाफारि लानो जोङो आखायाव लादों। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि सागर बसुमतारी। आङो क्लास 10 हालागै UN एकाडेमि थागिरखारियाव फरायदोंमोन। बेनि उनाव क्लास 10 खौ पास जाखांनायनि उनाव गरेस्वर हायार सेकेन्डारियाव फरायदोंमोन। बेनि उनाव आङो कचिं लादोंमोन गुवाहाटीयाव। बे कचिं लानायाव फार्स्ट एटेम्पआव आंनिया रिजाल्टआ मोजां जादिया। बेनि उनाव बे समाव जा आफायाबो माने बेमार जाबाय थादोंमोन आरो बेनिखाय नेक्स्ट खेबसेयाव माने होफिननो हादिया कचिंखौ। बेनिखाय आं न'आवनो थानो गोनां जादों आरो माने नेक्स्ट ट्रायाव बेनि उनाव अनलाइनाव आङो जइन जादोंमोन। अनलाइनाव जइन जानानै आङो न'आवनो फरायदोंमोन। न'आव फरायनायाव एसां माने इफेक्टिभ जादिया फरायनाया। माने न'आव खामानि बाय बांला अखारखाबाय थायो, माने एसां फरायनाय जाया। नेक्स्ट टाइम सासे लोगो आंनो खिन्थादों माने सुपार 50 लायोनो माने एबार बोसोराव सुपार 50 एग्जाम लायोनो होनना बुंनायखाय ओमफ्राय वेबसाइटआवबो फैनायखाय आं रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन। रेजिस्ट्रेसन खालामनानै एग्जामाव बाक्सायाव जानायफोरनिखौ बरमायाव जाहैदोंमोन सेन्टारा एग्जामा। बेनि उनाव रिजाल्ट फैदोंमोन। रिजाल्टआ 15 डेसनि उनाव फैदोंमोन। 15 डेसनि उनाव बेनि उनाव गुवाहाटीयाव LN आव जइन जाहोदोंमोन, माने फ्रियाव बिटिआर सरकारा होदोंमोन फ्रि स्कलारशिप। PG जानाय थानाय सब फ्रि माने।
बेनि उनाव सुपार 50आव उथ्रिसारनायनि उनाव टिचारफोरा माने जोबोर गाइडेन्स होयोमोन इनकारेज होयोमोन एग्जामाव मार्क खम मोनबाबो टिचारफोरा लिंहरनानै बुजायोमोन माबोरै फरायनांगौ गाइडेन्स होयोमोन आरो बेयाव जोंखौ फुंनिफ्राय बेयाव सेल्फ स्टाडि खालामनो होयोमोन सेल्फ स्टाडि खालामनो होखांनानै बेलासे ओंखाम जानो होयोमोन 12टा बाजायाव बेनि उनाव आरो 1:30 बाजिनिफ्राय क्लास जायोमोन 8टा बाजिसिम 8टा बाजिनि उनाव जों पिजिआव फैयोमोन गोसोआवथ' जोबोर गोजोननाय मोन्दों माने रिजाल्ट फैखांनायनि जोबोर रंजानाय मोन्दों माने हरसे उन्दुलायाखै माने जा आफायाबो रंजानानै माने हरसे उन्दुलायाखै माने जोबोर गोजोननाय मोन्दों आरो न'आव नैबे समाव आङो साबायखर होनो सानदों बिटिआर गभखौ माने चान्स होनायनि थाखाय बेनि उनाव आरो गेजेर गेजेराव आं एग्जाम होनानै मार्कस खम मोनब्ला आं दुखु जायोमोन होमबाना आङो माने आइ आफाखौ कल खालामनानै माने सोंहरोमोन आरो उमुक मायबा मायबि जादों आं दुखु जादों होननानै बेनि उनाव आरो माने क्लास 12नि टिचारफोरखौबो फन खालामहरनानै सोङोमोन आं सार आं जोबोर टेनसन जादों थानो हायाखै होननानै बिथांमोना जोबोर माने एडभाइस खालामोमोन माने गोसोखौ माने हमथा होनो हायोमोन आरो बे समाव नोंथाङा बिमा बिफा बा सुपार 50नि जाहाथे आङो एबार निट आनजादाव उथ्रिसारनो हाबाय बेनि थाखाय आङो बिटिआर गभनिफ्राय जे सुपार 50 चान्स होबाय बेनि थाखाय आं बिटिआर गभखौ साबायखर होनो सानदों आरो बिमा बिफा माने आइ आफा आरो टिचार एसां हार्ड जाया माने क्लास 10सोआव माने नों टिचारफोरा इंलिसखौ जे फरायदो बेफोरखौ माने मोजां फरायलांबानो इंलिसफोरखौबो बुजि मोनो माने 11 12आव माने इयो गावनि सायावसो आरो क्लास 10फोराव जे इंलिस साबजेक्ट थायो बेफोरखौ बुजायनायाव इंलिसखौ माबोरै बुजायदो बेफोरनिफ्रायनो सोलोंलांनो हायो माने इंलिसखौ जोबोर गोजोननाय मोन्दों हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय जे आंखौ बरायनो फैदों बिथांमोनखौ आङो साबायखर बावनो सानदों जोबोर साबायखर बावो माने बिथांमोनखौबो आङो बे मेसेज होनो सानो जे खस्थ' खालामनानै जोबोर गोजोननाय मोनो माने साननै सानथामहालागै उन्दुलांनो हानाय नङा नोंथांमोनाबो बेबायदि एग्जाम पास खालामोबा माने जोबोर गोजोननाय मोनो बिथांमोनखौ माने बेबायदिनो थांखि लानानै गेदेर गेदेर एग्जामफोरखौ जे होलाङो